खुलुमबाय लोगोफोर, आं निक आरो नोंथांमोना नायगासिनो दङ स्किल बड'लेण्ड। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। जायफोर बिथांमोना टेट आनजादनि थाखाय नेगासिनो दंमोन, बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। जोंहा टेट आनजादनि थाखाय एप्लाइ सोलिगासिनो दङ। मैयानिफ्राय जोङो एप्लाइ जाबाय, अर्थात सेकेन्ड सेप्तेम्बरनिफ्राय। नोंथांमोना जुदि गोसो गुदुं दङब्ला आरो फोरोंगिरि जानो थाखाय मिजिं थिनानै दङमोनब्ला आसाम टिचार एलिजिबोल टेस्टनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दङ, बेवहाय एप्लाइ खालामनो हागौ। बेवहाय आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोंहा माब्लानिफ्राय सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेट माब्ला, मा डकुमेन्टस नांगौ, मा क्वालिफिकेसन नांगौ, जोंहा फिस माबायदि होनांगौ, बहा एग्जाम जागोन, आं बेफोर गासैनि सायावनो डिटेल्सै खोन्थागोन। नोंथांमोना नायलांदो। अब्ला बिदि जोंहा जागायलांदिनि। जोंहा बेवहाय गासै आसामनि बांसिन डिस्ट्रिक्टफ्रावनो होनाय दङ। जोंहा डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहाबो नैबेयावहाय होनाय दङ। जोंहा जन'-1आव होनाय दङ गासै धुबुरी, साउथ सालमारा, मानकासार, गवालपारा, बरपेटा, बङाइगाव। नोंथांमोना जुदि बे जिल्लानि सिङाव गोलैयोबा नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामो अब्ला एप्लाइ खालामनाय फर्माव नैबे जन 1खौ होनानै लानांगोन। बेनिफ्राय जायफोर बिथांमोना बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो, जिल्लानि आन्दाराव गोलैयो, बिथांमोना नैबे जन नाम्बार 2 होनांगोन। आरो जायफोर बिथांमोना नलबारि, कामरुप, मेट्र', दरं, मरिगाव, नगाव, हजाइ बे जिल्लानि सिङाव गोलैयो, नोंथांमोना जन नाम्बार 3 होनानै लानांगोन। आरो जायफोर बिथांमोना गलाघाट, जरहाट, माजुलि, शिबसागर, तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव बे जिल्लानि गेजेराव गोलैयो, नोंथांमोना नैबे जन नाम्बार 4आव एप्लाइ खालामनांगोन। आरो जायफोर बिथांमोना सनितपुर, बिश्वनाथ, धेमाजि, लखिमपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो, बिथांमोना जन नाम्बार 5आव एप्लाइ खालामनांगोन। आरो जायफोर बिथांमोना कार्बि आंलं, डिमा हासाव, वेस्ट कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो, बिथांमोना जन नाम्बार 6आव एप्लाइ खालामनांगोन। आरो जायफोर बिथांमोना किकासार, हाइलाकान्दि, करिमगन्ज बे जिल्लानि सिङाव गोलैयो, बिथांमोना जन नाम्बार 7आव एप्लाइ खालामनांगोन। बिनिफ्राय जोंहा दंबायो, जोंहा दानिया फैदो मा क्राइटेरिया नांगौ, जोंहा मा क्वालिफिकेसन थानांगोन आरो मा डकुमेन्टस नांगोन, जोंहा बेखौ फार्स्टयै मिथिनानै लानि। जोंहा फार्स्टलि बेवहाय जाय बिथाङा एप्लाइ खालामगोन बिथाङा मास्ट बि आसामनि थागिबि जानांगोन, रेसिडेन्ट अफ आसाम। बेनिफ्राय केन्डिडेट जाय बिथाङा एप्लाइ खालामगोन बिथाङा क्वालिफिकेसन अर्थात प्रफेसनेल सार्टिफिकेट थाथारनो नांगोन, बेयो मास्ट बि मेन्डेटरि गोनांथार। जोङो बेखौ खोन्थानो होदों। बेनिफ्राय जोंहा मिनिमाम क्वालिफिकेसन आरो पार्सेन्टेज जोंहा बेसेबां नांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानानै होलांनि। जोंहा बेवहाय माखासे मोननै बाहागोनि दङ। मोननै बाहागोफोरा मा जोंहा लयार प्राइमारि नैबे होनानै होदों। लयार प्राइमारि टेट क्लास 1निफ्राय 5सिम, क्लास 1निफ्राय 5सिम बेखौ जोंहा लयार प्राइमारि होनना बुंदों। लयार प्राइमारियाव नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा मा क्वालिफिकेसन नांगोन होननाय। फार्स्टलि जोंहा हायार सेकेन्डारियाव 50 मार्क्स थानाय जानांगोन। हायार सेकेन्डारियाव 50 मार्क्स थानानै जोंहा 2 बोसोरारि DLED लानाय जानांगोन, डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेसन। ओमफ्राय बे नङाब्लाबो बेनिफ्राय जोंहा हायार सेकेन्डारियाव नोंथाङा 50 मार्क्स लानानै 4 बोसोरारि बेचेलर अफ एलिमेन्टारि इडुकेसन अर्थात BLED लानाय जानांगोन। नङाब्ला हायार सेकेन्डारियाव 50 मार्क्स लानानै जोंहा 2 बोसोरारि DLED लानाय जानांगोन। अर्थात बे नङाब्लाबो नोंथाङा ग्रेजुवेट कमप्लिट खालामनायब्लाबो ग्रेजुवेट लाखांनानै नोंथाङा DLED लानाय जानांगोन। नङाब्ला नोंथाङा ग्रेजुवेटआव 50 मार्क्स लानाय जानांगोन आरो 1 बोसोरारि BEd लानाय जानांगोन। अब्लासो बेखिनि क्वालिफिकेसन थायोब्लासो नोंथाङा लयार प्राइमारि अर्थात क्लास 1निफ्राय क्लास 5नि फरायसाफोरखौ फोरोंनो हानायनि अर्थात एप्लाइ खालामनो हानायनि गोहोआ नोंथांनाव थागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा दङ बेखौ बुंगोन आपार प्राइमारि होननानै। आपार प्राइमारि बिथिङा आपार प्राइमारियाव जोंहा मा क्लास दङ। आपार प्राइमारियाव क्लास 6निफ्राय क्लास 8सिम, क्लास 8निफ्राय क्लास 8सिम बेनि फोरोंगिरिनि थाखाय जोङो बेखौ आपार प्राइमारि होनना बुंदों। आपार प्राइमारियाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा मा नांगोन जोंहा ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन। ग्रेजुवेट कमप्लिट जाखांनानै नोंथाङा
2 बोसोरारि डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेसन अर्थात DLED लानाय जानांगोन, नङाब्ला ग्रेजुवेटआवहाय 50% मार्क्स लानाय आरो लोगोसेनो 1 बोसोरारि BEd लानाय जानांगोन। नङाब्ला हायार सेकेन्डारि पास, हायार सेकेन्डारि 50% मार्क्स लानाय अर्थात 4 बोसोरारि बेचेलर अफ एलिमेन्टारि इडुकेसन BLED लानाय जानांगोन, नङाब्ला हायार सेकेन्डारियाव 50 मार्क्स आरो 4 बोसोरारि BA, BSc एड BA अर्थात BEd, BSc BEd लानाय जानांगोन, अब्लानियासो नोंथाङा, नङाब्ला ग्रेजुवेटआवहाय 50% मार्क्स आरो लोगोसे BEd लानाय जानांगोन, अब्लानियासो बेखिनि क्वालिफिकेसना नोंथाङा जुदि दङब्लासो नोंथाङा मा खालामनो हागोन, होमब्लासो आपार प्राइमारिनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। बेनि उनाव जोंहा मोनसे मोनथिनांगौ खौराङा नैबे, जोंहा बेवहाय रिलेक्सेसन होनाय दङ। रिलेक्सेसनाव माबायदि होनाय दङ? जायफोर बिथांमोना नैबेयाव दङ रिलेक्सेसन होनाय दङ। रिलेक्सेसना आप टु 5% इन द एकाडेमिक मार्क्स, जायहा माने हायार सेकेन्डारि कमप्लिट खालामनाय, बियो माबानि थाखाय लवार प्राइमारिनि थाखाय, जायफ्रा माने हायार सेकेन्डारि पास खालामनाय सार्टिफिकेट होयो बिथांनि थाखाय 5% मार्क्स एक्सट्रा दङ। आरो जायफ्रा माने फिजिकेलि हेन्डिकेप्ट बिथांमोननि थाखाय मा दङ, 40% मार्क्स एक्सट्रा होनाय दङ। बेनिफ्राय माने पेपार 1 अर्थात लवार प्राइमारिनि थाखाय बिथांमोना जायफोर बेयावनो बुंखाबाय आं दिनै, बेयावनो माने हायार सेकेन्डारिनि सार्टिफिकेट थायो 5% आरो माने जायफोरा माने पेपार 2आव जायफोरा माने ग्रेजुवेटनि सार्टिफिकेट थायो बिथांमोना 5% मोनगोन, बेबायदि नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला। बेनिफ्राय जोंहा दङ दानिया फैदो साबजेक्टआ जोंहा बियो मानि थाखाय, पेपार 1 अर्थात लवार प्राइमारिनि थाखाय। लवार प्राइमारियाव जोंहा मिथिनांगौआ मा लवार प्राइमारियाव गासै साबजेक्ट सिलेबासा मोनबा होनाय दङ। बेवहाय मोनबायाव मा जोंहा नैबे नाम्बार 1आव दङ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि, बेयो जोंहा गासै खैथा थागोन, माल्टिपल चइस कुइसन गासै 30टा थागोन, 30टा माल्टिपल चइस कुइसन थागोन 30 मार्क्सनि थाखाय। आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों बेवहाय, चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि बे बिजाबखौ बहा मोनगोन, नोंथांखौ आं मोनसे एडभाइस होनो नागिरदों। बेवहाय जायफोर बिथांमोना माने ग्रेजुवेटआव माने इडुकेसन मेजर लादोंमोन, बिथांमोना बे बिजाबखौ मोनगोन। नोंथाङा हाखु-दाखु जानो नाङा, बे बिजाबखौ नोंथाङा बिथांनियाव थांनानै नागिरब्लानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा सेकेन्डआव दङ लेंगुवेज 1। नैबे सेकेन्ड लेंगुवेज 1आव दङ जोंहा एसामिस, बेंगलि, हिन्दी, बड', मणिपुरि, गार', नेपालि, कार्बि, हामार, बेनि जायखिजाया मोनसे रावाव लानानै नोंथाङा बे आनजादखौ होनो हागोन। बेवहाय गासै 30 मार्क्स दङ, 30टा कुइसन दङ 30 मार्क्सनि थाखाय। ओमफ्राय जोंहा दङ लेंगुवेज 2 दङ इंलिस कम्पालसरि। इंलिसाव गासै 30 मार्क्स थागोन, 30 मार्क्सनि थाखाय 30टा कुइसन। बेनिफ्राय जोंहा 4आव दङ मेथामेटिक्सआव जोंहा 30टा कुइसन थागोन 30 मार्क्सनि थाखाय। बेनिफ्राय लास्टआव दङ जोंहा इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि थाखायबो 30टा कुइसन आरो 30 मार्क्सनि थाखाय। टटेल जोंहा 150टा कुइसन थागोन 100 मार्क्सनि थाखाय, आरो अर्थात मोनसे कुइसनाव 1 मिनिटनि थाखाय। बेथ' जाबाय जोंहा पेपार 1नि अर्थात लवार प्राइमारिनि। आरो जोंहा आपार प्राइमारिनि थाखाय नायदो, जोंहा आपार प्राइमारिनि थाखाय नैबेयाव दङ आपार प्राइमारियाव मा नांगोन, आपार प्राइमारियाव नांगोन जोंहा नैबे 1आवहा जोङो चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि कम्पालसरि। बेवहाय पेपार 1नियानो, बेयावबो 30टा कुइसन थागोन आरो 30 मार्क्सनि थाखाय। नेक्स्टआव दङ जोंहा लेंगुवेज 1 एसामिस, बेंगलि, हिन्दी, बड', मणिपुरि, गार', नेपालि, कार्बि आरो हामार, बेनि जायखिजाया मोनसे राव लानानै नोंथाङा बे एग्जामखौ लिरनो हागोन। बेवहाय गासै थागोन 30टा कुइसन आरो 30 मार्क्सनि थाखाय। बेनिफ्राय जोंहा लेंगुवेज 2 दङ। लेंगुवेज 2आव इंलिसआ कम्पालसरि। इंलिसावबो जोंहा माने 30टा कुइसन थागोन आरो
30 मार्क्सनि थाखाय। बेनिफ्राय नैबेयावहा मोनसे बे खोथाखौ नोंथाङा मोजाङै गोसो हो जे बेवहाय दङ 4th, 5th, 6th बेवहाय दङ ABC बे मोनथामाव दङ जोंहा मेथामेटिक्स, ससियेल स्टाडिस आरो आदार। बेवहाय जोंहा मोनथाम दङ। नोंथाङा बे मोनथामनि जायखिजाया मोननै साबजेक्टखौ बासिनानै लानो हागोन। नोंथाङा जुदि सानदोंबा मेथ्सनि फोरोंगिरि जागोन अब्ला नोंथाङा मेथ्सखौ लानांगोन। बेवहाय गासै 60 मार्क्स थागोन। ओमफ्राय 60टा कुइसन 60 मार्क्स। बेनिफ्राय नोंथाङा जुदि सानदोंबा ससियेल स्टाडिसनि फोरोंगिरि जागोन नोंथाङा ससियेल स्टाडिसखौ लानांगोन। बेवहाय गासै 60 कुइसन थागोन 60 मार्क्सनि थाखाय। बेनिनो नोंथाङा जुदि सानदोंब्ला आं मेथ्सखौ फोरोङाबाबो नैबे नाम्बार 6आव दङ बेनि जायखिजाया मोनसे माबाखौसो लानो हागोन। नोंथाङा जायखिजाया A आरो B जायखिजाया मोनसेल'सो लानांगोन। जायखिजाया मोनसे लायोब्लानो नोंथाङा बे नाम्बार 6 अर्थात आपार प्राइमारिनि थाखाय जागोन। अब्ला नोंथाङा बेखिनिखौ बुजिबाय। बेयावबो गासै 150टा कुइसन थागोन। 150टा कुइसनावहाय मोनसे मार्कआव 1 मार्क्सनि थाखाय। बेनिफ्राय बिदि जोंहा गासै जोंहा बेवहाय आराय घन्टानि एग्जाम जागोन। आराय घन्टानि एग्जामावहा जोंहा 150 मिनिट थागोन। 150 मिनिटआव मोनसे पेपाराव आराय घन्टा करि थागोन। बेनिफ्राय जोंहा बेवहाय होखानाय दङ मा होनाय दङ जोंहा बेवहाय पास जानो थाखाय 60% नांथारगोन। 60% जायफ्रा माने 60% मोनो बिथांमोनासो बेवहाय 60% मोनो बिथांमोनासो बेहाय पास जानो हागोन। अर्थात 60% मोनोबासो नोंथाङा बे आनजादनि थाखाय पास जागोन अर सेलेक्सन जागोन। थामहिनबा नोंथाङा 60% मार्क्स मोननो थाखाय 90 मार्क्स नोंथाङा अबटेन खालामनांगोन। 90 मार्क्स नोंथाङा मोननांगोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा जायफ्रा माने ST, OBC, फिजिकेलि हेन्डिकेप, प्लेन ट्राइब्स बिथांमोननि थाखाय 90 मार्क्स नाङा 83 मोनबानो नोंथाङा पास जागोन। 150नि गेजेराव 80 मोनथारनांगोन। बेनो 60%। बेनिफ्राय जोंहा बेवहाय नाम्बार 6आव होनाय दङ बेवहाय जेबो नेगेटिभ मार्क थानाय नङा। अर्थात नोंथाङा गोरोन्थि लिरना फैयोबा बेवहाय जेबो माइनास पइन्ट जानाय नङा। बेनिफ्राय नाम्बार 7आव होनाय दङ आसामनि एसामिस, बेंगलि, बर', हिन्दी, इंलिसनि जायखिजाया मोनसे भाषाखौ लानानै नोंथाङा बेवहाय एग्जामखौ लिरनो हागोन। बेनिफ्राय जोङो सिलेबासाव होनाय दङ। सिलेबासखौ नोंथाङा नागिरनो थाखाय आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनगोन। नोंथाङा बेनिफ्राय डाउनलड खालामनानै गासैखौबो नायजोबना लानो हागोन। बेनिफ्राय फैदो जोंहा एबार बबे सेन्टारा बेसेबां कड नाम्बार आरो बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां कड नाम्बार गोलैगोन बेखौ आं नोंथांमोननो देखायनानै होनि। नैबेयाव दङ जोंहा बाक्सा सेन्टार नाम बाक्सायाव बेसेबां कड नाम्बार 1, बरपेटायाव दं नाम्बार 2, बिश्वनाथआव नाम्बार 3, बङाइगाव, काटिहार बिदिनो फैयै नोंथाङा गाहायथिं नायलांबाय थायोनो नैबे क'डखौ मोनगोन। धुबुरियाव 10 नाम्बार, डिब्रुगड़आव 11 नाम्बार, डिमा हासाव 12 नाम्बार, गवालपारा 13 नाम्बार बिदिनो नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो बेसेबां क'ड नाम्बार नोंथांनि थाखाय मोजां जागोन, बबे जिल्लानि नोंथांनि खाथि जागोन सेन्टारा बेखौ नायनानै नोंथाङा होनानै लानो हागोन। फर्मआव जेब्ला एप्लाइ खालामो अब्ला बे समावनो होनानै लानांगोन। ओमफ्राय मोनसे मिथिनांगौ खौराङा जाहैबाय जोंहा नैबे भेलिडिटि अर्थात नोंथाङा माने बेनिफ्राय मोननाय सार्टिफिकेटआ माने बेसेबां बोसोरसिम सोलिगोन बेखौ नोंथाङा बेवहाय होखानानै होदों जोंहा आसाम गभमेन्टनिफ्राय। जोंहा बे मोननाय सार्टिफिकेटआ जोंहा 7 इयार्सनि थाखाय खामानि होगोन। नोंथाङा 7 बोसोरसिम बिदियाव साख्रि मोनाखैब्ला नोंथाङा 7 बोसोरसिम बे सार्टिफिकेटजों साख्रि नागिरनानै लानो हागोन। अर्थात फोरोंगिरिनि साख्रिखौ नोंथाङा 7 बोसोरसिम बे सार्टिफिकेटजों नागिरनानै लानो हागोन। बेनिफ्राय जोंहा फैदो जोंहा दानिया बेवहाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय सोलिगासिनो। अनलाइन एप्लाइआ जोंहा मैयानिफ्राय सोलिबाय 2 सेप्तेम्बरनिफ्राय। बेनिफ्राय लास्ट डेटआ दङ जोंहा 17 सेप्तेम्बर। नोंथाङा गोसोआव ला 17 सेप्तेम्बरा लास्ट डेट। बेनिफ्राय जोंहा एडमिट कार्डखौबो अनलाइनखौनो होगोन। अनलाइन एडमिट कार्डआ जोंहा 30 सेप्तेम्बराव फैगोन। 30 सेप्तेम्बर। बेनिफ्राय जोंहा एग्जामा जागोन
20 अक्ट'बराव अर्थात 20 अक्ट'बराव जोंहा एग्जाम डेट दङ। नोंथाङा बावगारनाङा एग्जाम डेटआ 20 अक्ट'बराव जागोन। बेनिफ्राय जोंहा एग्जाम फिसखौ नायदो। एग्जाम फिसआ जोंहा पेपार 1नि थाखाय एग्जाम फिस अर्थात लयार प्राइमारिनि थाखाय जायफोरा माने क्लास 1निफ्राय क्लास 5सिम दङ बिथांमोननि एग्जाम फिसआ जाबाय जेनेरेल केटेगरिनि थाखाय 325 रां 325, जायफ्रा SC ST OBC फिजिकेल हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय 300 रां। बे जाबाय लयार प्राइमारिनि थाखाय। आरो जायफ्रा माने पेपार 2 एग्जाम होगोन बिथांमोनहा जेनेरेला 325 आरो ST STP OBC फिजिकेल हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय 300 रां। बेखिनियानो नोंथांमोना नैबे वेबसाइटआव थांनानै मोजां मिन्थिनानै लानो हागोन मायाबाफोर जुदि मिन्थिनो दंब्लायोब्ला। होमबा दिनैनि थाखाय मिथिनो गोनां खौराङा एसेनोसैमोन। आं नोंथांमोननि थाखाय भिडिअनि डिसक्रिपसनाव गासै लिंकखौ होनानै दोनगोन। नोंथाङा बेनिफ्राय थांनानै डाउनलड खालामनानै लानो हागोन मायाबा जुदि मिन्थिनो आद्रा दंबायोबा। आरो अनलाइन एप्लाइ खालामनाय जोंहा बे वेबसाइटआवनो दङ। नोंथाङा वेबसाइटआव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनानै लानो हागोन। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै। नोंथाङा मिथिबाय बुजिबाय जोंहा टेट एग्जामा सोलिगासिनो एप्लाइ सोलिबाय। नोंथाङा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबायबा अननानै लाइक खालामदो। आरो जुदि नोंथाङा बेबायदि गोदान खौरां मिथिनो लुबैयोबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।